পৰা আহিব পৰা যিমানখিনি মিডিয়াসকল মই আপোনালোকক ধন্যবাদ দিছোঁ। SM নিউজ, বড়োলেণ্ড ববলি, এনি ভইচ ইণ্ডিয়া, সমনি থান্दै, ইনসাইড বড়োলেণ্ড, DG নিউজ, সেন্টিনেল নিউজ আৰু হিমালয়াৰ দৰ্পণ, আসাম টক, প্ৰতিদিন টাইম, গণ নিউজ আৰু ETV নিউজ। মই সকলো নিউজৰ পৰা আহিব পৰা ৰিপৰ্টাৰবিলাকক মই ধন্যবাদ যাচিছোঁ। আৰু আমাৰ ওদালগুৰি ফাৰ্মাৰ্ছ কোঅপাৰেটিভ ছ'চাইটিৰ মেম্বাৰ আৰু ফাৰ্মাৰ্ছসকল মই চবলৈ ধন্যবাদ যাচিছোঁ। আমি প্ৰথমতে আমাৰ কিছুমান অসুবিধাবিলাক আমি দাঙি ধৰিবলৈ বিচাৰিছোঁ। আমি কেতিয়াও দেখা নাই যে আমাৰ যিটো পলিটিকেলবিলাক পাৰ্টি যে আমাৰ ওদালগুৰি যিমানখিনি আছে বা আমাৰ ইণ্টাৰ BTCত যিমানখিনি পলিটিকেল পাৰ্টিবিলাকে এতিয়া ইলেকশ্যন খেলিবলৈ তৈয়াৰী হৈ আছে বা সাজু হৈ আছে, আমি দেখা পোৱা নাই যে আমাৰ খেতিয়কবিলাকৰ কাৰণে আজি কাম কৰিম বুলি বা ইস্তিহাৰ দিয়াটো আমি দেখা পোৱা নাই। সেইকাৰণে আমি বহুত দুখ পাইছে, আমাৰ মনত দুখ পাইছে যে আমাৰ 80% ফাৰ্মাৰ্ছবিলাকে খেতিয়ক হয়, কিন্তু আমাৰ কাৰণে তেওঁলোকে একো মাতা নাই। সেইকাৰণে আমি কলিজাত দুখ পাই আছোঁ যে আমাৰ কাৰণে কি মাতা নাই। তেওঁলোকে কৈ আছে অনলি পলিটিকেলৰ কাম কৰা নকৰা সেইবিলাক কৈ আছে। তাৰ ঠিক আছে, কলেজ ইঞ্জিনিয়াৰিংবিলাক কৈ আছে, ঠিক আছে, তেওঁলোকেও ভাল কাম কৰিছে বা কৈছে ভাল কাম কৰিছে। তথাপি আমাৰ খেতিয়কবিলাকৰ কাৰণে কেইটামান যদি পলিটিকেল পাৰ্টিবিলাকে যিকোনো দলত থকা পলিটিকেলবিলাকে আমাৰ খেতিয়কবিলাকৰ কাৰণে যদি কাম কৰিম বুলি কয়, তেতিয়া আমাৰ মনটো ভাল লাগিব। PPP হওক, BJP হওক, UPPL হওক, যোনে মানে পলিটিকেলে যে কাম কৰাটো আমি বিচাৰোঁ। সেনেকৈ আমাৰ ডিমাণ্ড আছে যে আমাৰ কিছুমান বস্তুত আমি পোৱা নাই। এতিয়া আমাৰ আছে ক্ৰপ ইঞ্চুৰেঞ্চবিলাকৰ আমাৰ নাই। যিবিলাক আছে সৰু সৰু খেতিয়ক, যেনিবা আলু খেতি, সেইবিলাকৰ আমাৰ তাত মানে ইঞ্চুৰেঞ্চ হয়। কিন্তু আমাৰ যিটো ডাঙৰ ক্ৰপছ, আমাৰ বানানা, তাৰপিছত আমাৰ অমিতা, ৱাটাৰমেলন, ষ্ট্ৰবেৰী, সেইবিলাক আমাৰ ইঞ্চুৰেঞ্চ নহয়। যিবিলাক আমি হেভি এমাউণ্টত আমি কাম কৰে বা খেতি কৰে, কিন্তু এইবিলাকৰ আমাৰ ইঞ্চুৰেঞ্চ পোৱা নাই। কিছুমান নেচাৰেল ধুমুহাবিলাকৰ লগত আমাৰ খেতিবিলাক ধ্বংস হয়। আগৰ বছৰত আমাৰ ৱাটাৰমেলন আমাৰ ওদালগুৰি অঞ্চলত 3000 বিঘা বা 3 crore মান পইচা আমাৰ ৱাটাৰমেলনবিলাক লছ হৈছিলে। আৰু তাৰপিছত সেনেকৈ আমি বিচাৰোঁ যে এইবিলাক কিছুমান ইঞ্চুৰেঞ্চ ক্ৰপবিলাক এভৰি মানে খেতিয়ক যিবিলাক খেতি কৰে, প্ৰত্যেকটা খেতি যাতে আমি ক্ৰপ ইঞ্চুৰেঞ্চটো যদি পালে আমি ভাল লাগিব। আৰু ট্ৰেইনিং ফেচিলিটি আমাৰ যিমানখিনি আমি লাগে, ট্ৰেইনিং ফেচিলিটি আমি সেইটো পাবলৈ আমি সক্ষম হোৱা নাই। যিমানখিনি ট্ৰেইনিং দিব লাগে সেইটো আমি ফাৰ্মাৰ্ছবিলাকে আমি পোৱা নাই। যাতে সেইবিলাক যদি চৰকাৰে যে খেতিয়কবিলাকৰ ট্ৰেইনিং সুবিধা যাতে আমাক কৰি দিলে আমি ভাল পাম। আৰু ফাৰ্ম মেচিনাৰীবিলাক যিমানখিনি ফাৰ্ম মেচিনাৰীবিলাক আমি পাব লাগে, সেইবিলাক ফাৰ্ম মেচিনাৰীবিলাক আমি ভালকৈ আমি পোৱা নাই। আৰু প্ৰপাৰ ইৰিগেশ্যন আমি পাব লাগিছিলে। আমাৰ 80% ফাৰ্মাৰ্ছ হয়, খেতিয়কসকল 80% মানে ফাৰ্মাৰ্ছবিলাকে পথাৰত আমি ইৰিগেশ্যন ফেচিলিটিটো ভালকৈ পাব লাগিছিল, সেইটো আমি পাবলৈ সক্ষম হোৱা নাই। সেইকাৰণে আমি বহুত দুখ পাই আছোঁ যাতে যিকোনো পলিটিকেল পাৰ্টিয়ে যে আমাৰ ইৰিগেশ্যন ফেচিলিটিবিলাক যদি কৰি দিলে আমি ভাল পাম। আৰু আমি দেখা পাই আছোঁ আজিলৈকে বেলেগ অঞ্চলত বা বেলেগ ষ্টেটবিলাকত ইৰিগেশ্যন বা মানে ইলেক্ট্ৰিচিটি ফেচিলিটিবিলাক দেখা পায় যে আমি পথাৰবিলাকৰ ইলেক্ট্ৰিকেল ফেচিলিটিবিলাক থাকে, কিন্তু আমাৰ এই BTC অঞ্চলত আজিলৈকে এটালৈ দেখা পোৱা নাই। ইমান বছৰ হ'ল আমি কিন্তু আজিলৈকে ইলেক্ট্ৰিক ফেচিলিটিটো পথাৰত আজিলৈকে এটাও পোৱা নাই। আপোনালোকে চবেই জানে যে আমি কেনেকুৱা ইলেক্ট্ৰিচিটি ফেচিলিটিটো আমি পোৱা নাই, আৰু এইবিলাক যদি পালে আমি ভাল লাগিব।
আমাৰ চিট কৰ্পৰেশ্যন আছে আমাৰ চিট কৰ্পৰেশ্যন আজিলৈকে আমি চিট কৰ্পৰেশ্যনৰ পৰা মানে আমি ভাল বিধান আমি পোৱা নাই আমাৰ যেনেকৈ বিডাৰ চিট পাব লাগে চিট কৰ্পৰেশ্যনৰ পৰা আমি সেইবিলাক পোৱা নাই বা ফাউণ্ডেশ্যন চিট পাব লাগে সেইবিলাক পোৱা নাই আৰু চিট কৰ্পৰেশ্যনৰ আমাৰ যদি চিট ভিলেজ যদি বনাই দিয়ে বা চৰকাৰেও যদি চিট ভিলেজ যদি আমাৰ খেতিবিলাকৰ কাৰণে যদি বনাই দিয়ে আমাৰ কাৰণে খুব ভাল হ'ব এতিয়া চিট ভিলেজ আমি কিছুমান ছাপ্লাইবিলাকে পায় আমি এগ্ৰিকালচাৰবিলাকৰ পৰা আমি যিটো বিনামূল্যকৈ আমাক ডিষ্ট্ৰিবিউট কৰি দিয়ে বিলাই দিয়ে কিন্তু এইবিলাকত আমি কিছুমানটো মানে ৰিস্ক ল'বলৈ বহুত টান লাগে আমাৰ ভয় লাগি যায় কিছুমান পুটান ওলায় কিবা ওলায় কিন্তু তেওঁলোকে কিন্তু ফাউণ্ডেশ্যন চিট বিডাৰ চিট চাৰ্টিফাইড চিট এইবিলাক আমি পাবলৈ সক্ষম হোৱা নাই যাতে সেইবিলাক যদি আমি ভাল যদি এটা গাঁৱৰ পৰা বা অঞ্চলৰ পৰা বা ক্লাষ্টাৰ ৱাইজত যদি চিট ওলাই দিয়ে তেতিয়াহ'লে আমাৰ কাৰণে খুব ভাল হ'ব তেতিয়া আমি তাৰপিছত চৰকাৰে যেতিয়া আমাৰ চিটটো যাতে ল'ব লাগে আৰু ল'লে আমি খেতিয়কবিলাকে ভাল চিটটো আমি পাবলৈ সক্ষম হ'ম আৰু আমি দেখা পাই আছোঁ আমি প্ৰব্লেম পাই আছোঁ আমাৰ হৰ্টিকালচাৰ আৰু এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্ট লগত মানে আমাৰ ইণ্টাৰ BTCত মানে টাইম জমা হৈ আছে কিন্তু আমি বিচাৰোঁ হৰ্টিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্ট আৰু এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্টটো যদি বেলেগকৈ যদি বনা যায় তেতিয়া কাৰণে আমাৰ কাৰণে খেতিয়কবিলাকে যদি আমাৰ প্ৰব্লেম নাহিব আৰু আমাৰ দেখা পাওঁ আমি ফাইনেন্সিয়েল ক্ষেত্ৰত মানে रांखान्थि बेलायावहाय जेनेबा जों बहुद सुबिदा मोन्दों जोंहा बिदि गभर्नमेन्टनि फान्डनिफ्राय किसुमान कपारेटिभ ससाइटि होन ओमफ्राय जोंहा फार्मार प्रडिउसार अर्गानाइजेसन होन सेल्फ ग्रुप होन जायफ्रा आबादारिफ्रा मोजाङै खामानि मावो बेखौ नोजोर लाखिनानै बिसोरखौ जोङो जाय नोजोर लाखिनानै होनायखौ जों लुबैदों आरो जायफ्रा मोजाङै आबाद मावा बिसोरसो मोनो दा जाहाथे जोङो जुदि मोजाङै आबाद मावनाय मानसिफोरनो जोंहा फाइनान्सियेल ग्रान्ट होनायावहाय बा रांखान्थियारि हेफाजाब होनायावहाय जोंहा जेबो माने दुखु मोननाय गैया आरो जों नुदों माने फैसाफोरखौ किसुमानफोरा मोनो खिन्थु मोजाङै बाहायनायखौ जों नुनो मोनाखै किसुमान बेफोरबायदि ससाइटि बा बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुप जायफ्रा नंगुबैहाय आबादारि बिथांमोननो जुदिहाय मोजाङै जुदि फाइनान्सियेल ग्रान्ट जुदि होयोब्ला होमब्ला जोंहा ओनसोलाव मोनसे डेभेलप जागोन आरो मोजां जागोन बेबायदिखौ जों हास्थायदों आरो जों नुदों जोंनि इन्टार BTCआवनो जोंहा प्रक्रिउरमेन्ट सेन्टार गैया दङब्लाबो जोङो मोननो हायाखै जोंहा उदालगुरि क'क्राझार चिरां बाक्सा बेफोरबायदि जायगायावहाय जोंहा मार्केटिं जितु माइ जुदि जों फाननाय जोंहा बे सुबिदा जोंहा गैया जुदिहाय दङब्लाबो जोङो माने क'क्राझार दङब्लाबो क'क्राझारनि मानसिफ्रा आबादखौ मावनानै माइखौ थिसननानै बिसोरो माहा लाङो वेस्ट बेंगलाव फानहैनांगौ जायो धुबुरियाव फानहैनांगौ जायो खिन्थु सरकारनिफ्राय जोंहा माइ मनसेनि दामावहाय 725 थाखा जों मोनो खिन्थु जोंनि आबादारिफोरा जोङो मात्र दायो बाजारावहाय 400 थाखा 500 थाखायाव जों फाननो गोनां जादों बेनिखायनो जोंनो लुबैदों जोंनि गासै माने BTCआव बा BTRआवहाय जायफ्रा राजखान्थिफ्रा दैदेनगोन बा देरहागोन जों उन भबिष्यतनि जोलैयावहाय जों लुबैदों जे जोंनि BTCआव थानाय बा BTC बा BTRआव थानाय जायगा आबादारिफोरनो बे जितु FCIआव माइ होनायखौ आरो आसाम एग्रिकालचार मार्केटिंआव आरो आसाम सिभिल फुड कर्परेसनाव बेबायदि माइखौ बिथांमोना लागासिनो दङ खिन्थु जों दिनै नुनो मोन्दों जोंनि बे BTCआवनो गैया होनब्लाबो लाजायाखै होनब्लाबो जोङो माने बाराद्राय बुंनाय जानाय नङा दां दङ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय BTCनि आन्दारावनो कालाइगाव लायो खिन्थु जों नुदों जोंहा जानथाया बांद्राय जोंहा गारिनि खरसाफोरा बारा गोग्लैयो बेनिखायनो जोङो बिदि जोंहा लाब खालामनो हायाखै दायो जों नुनो मोनो सासे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गेजेरावहाय उदालगुरि मैखोम जायगायावहाय जोङो माइखौ फाननो जोंहा बिराद उसुबिदा जादों जोङो फानोब्लाबो जोङो माइखौ जोङो कालाइगाव लांनांगौ जायो आरो बेनिफ्राय जोंहा लांनांगौ जायो खारबिटार लांनांगौ जायो बेफोरबायदि जायगायावहाय जुदि जोंनो बे उदालगुरि ओनसोलफ्राव बा उदालगुरि माने आबादारिखौ नोजोर लाखिनानै जायगा जुदि जोङो प्रक्रिउरमेन्ट सेन्टारखौ जुदि जोंनो बनायना होयोब्ला जों खोब मोजां मोनगोन जायखिजाया राजखान्थि हान्जायानो जाया मानो फैगौ जितु जाय सरकार खालामगोन बिथांमोनखौ जोङो खावलायदों
बेनिफ्राय जों नुनो मोन्दों जोंहा गोबां बिथिङाव जोङो माने दुखुनांथाव बाथ्रा जोंहा कोल्ड स्टरेज जोंनि ओनसोलावनो गैया बा जोंनि बिटिसिआवनो जोङो माने मोजां रोखोमै कोल्ड स्टरेजखौ जोङो नुनो मोनाखै बाराखौ बुंनो थाङा जोङो गुबुन डिस्ट्रिक्टनि बाथ्राखौ बुंनो थाङाखै दा उदालगुरियावहाय बा क'क्राझार चिरां बाक्साखौ जों बुंनो थाङाखै बिसोरखौ जों बरपेटा जों नुहुरस'वाखै जानो हागौ बिथांमोनाबो जोंनि बायदि प्रब्लेम जानो हागौ दा जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जोङो कोल्ड स्टरेजआ जोंनि गेजेराव गैया जायनि जाहोनाव जोङो मोजां जिनिसखौ दोनथुमनानै दोननानै जों हायो ओमफ्राय दाम गोसा जेब्लाखि दामा बुरजा जागोन दाम गोसा जागोन बै समाव जोङो फाननो जों हायो आरो कोल्ड स्टरेज थायोब्ला बबेबा समाव ओरैबायदि जायो जोंहा माने प्रडाक्सना बारा जायो बेनिफ्राय जोङो माने फाननायनि राहाखौ मोना जायो दाम मोना जायो होमब्ला बेखौ जोङो कोल्ड स्ट'र दोननानै जेब्लानाखि जोंहा अफ सिजोनाव जोङो फाननो हागोन आरो माने आबादारिफ्रा मुलाम्फा जागोन बेनिखायनो जों खावलायदों जाय सरकारा फैया मानो बा इउपिपिएलआनो जा बिजेपिआनो जा जिखुनु राजखान्थियानो फैया मानो बिथांमोना जाहाथे जोंनो मोनफ्रोमबो ओनसोलाव बा एरिया बाय एरिया नायनो नोजोर लाखिनानै जुदि कोल्ड स्टरेजफोरखौ जुदि जोंनो बानायना होयोब्ला जोंनि आबादारिफ्रा रांखान्थि बेलायावहाय जोङो जौगाथायखौ जों मोननो हागोन जोङो दुखु मोनदों जोङो दा दिनैसिमबो जोङो बेखौ कोल्ड स्टरेजफोरखौ जोङो मोनाखै आरो जोङो हास्थायदों जाय सरकारा फैया मानो नाथाय जोङो बेफोरबायदि आबादारिनि माबाखौ जोङो मोनो आरो जोंहा दंबावो जोंहा दोङो जेनेबा जोंहा रिसाइक्लिं इन्डास्ट्रि दा रिसाइक्लिं इन्डास्ट्रिखौ जोङो माब्लाबा दिनै जोङो बिटिसि सरकाराव जों नुनो मोनाखै बा जोंहा 17 बोसोर खुंबोबाय खिन्थु जोङो माने रिसाइक्लिं इन्डास्ट्रिखौ बा अखमावनो जों नुनो मोनाखै जियानो जादों मानो बे गासिबो थांबाय 17 बोसोरानो होन 15 बोसोरानो होन जोङो बेखौ बुंनो थाङाखै दायो जोंहा बाथ्राया मा जाय जेरै दायो बेयावहाय दा इलेक्सन जाबाय थादों बेयाव जाय सरकारानो फैया मानो बा जाय राजनैतिक हान्जायानो फैया मानो जोंनो माने रिसाइक्लिं इन्डास्ट्रिखौ जुदि जोंनो होयोब्ला खोब मोजां जागोन जेरैहाय जोंहा जोंनि बे बड'लेण्डआवहाय मैखोम आबाद हिसाबै जायो जोंहा बानानायाबो खोब मैखोम आबाद जायो आरो जोंहा माइआ जायो बेनिफ्राय जोंहा जुखाम जायो बेफोरबायदि माने जोंनि गेजेरावहाय गोबां माने आबादफ्रा जायो खिन्थु जुखामनिफ्राय जोङो दाना बनायनो हायो बेफोरबायदिबो जोंनि गेजेराव जों नुनो मोनाखै दा जेनेबा माइखौ जोङो फानो माइखौ फाननानै जोंहा जिथु नाराफोर थायो नाराखौबो जोङो रिसाइक्लिङाव जुदि सोनो हायोब्ला बा बेखौ जोङो डेसबर्डफोर जायो अनेक जायो दा जेनेबा औवाफोर दङ जोंनि बे बड'लेण्डआवहाय औवाफोरखौबो जुदि जोङो हासिब थासिब जिखुनु माबा मोनसे माने बिदि डेसबर्डफोर अनेक बिथिङाव जोङो बायदि बिथिङाव जोङो रिसाइक्लिंखौ जों खालामलांनो हायो दा जोंहा थालिरनि बिलाइआ जोंहा ओरैनो नस्थ' जायो गारनाय जायो दा थालिरनि बिलाइखौबो जुदि जोङो पेपार डिसफोर बनायनो हायोब्ला जोंहा मोजां जागोन आरो थालिरनि दंफांनिफ्राय जोंहा खुन्दुं आरि सोरजिनाय जायो बेफोरबायदिखौ जोङो मोननो हायाखै दा जियानो जाया मानो जाय सरकारा फैया मानो जाहाथे जोंनो बे रिसाइक्लिं इन्डास्ट्रिफोरखौ जोंनि थाखाय आबादारिफोरखौ जुदि सिन्था खालामोब्ला मोजां जागोन दा जों नुनो मोन्दों आरो जोंहा मोनसे जों दंबावो जोंहा राइस मिल जेरै राइस मिला जोंनि गेजेराव जोङो थोजासे नङा जोंनि बड'लेण्डआवहाय माने 80% आबादारि आरो आबाद मावो आरो जोंनि बे बड'लेण्डआवहाय माने मोजां जागा बा आबाद जायो दा बेयावहाय जोङो नुनो मोन्दों जे जोंहा राइस मिलफोरबो जोंहा गैया आरो बेयावहाय जोङो जुदि गिदिर इन्डास्ट्रि जुदि मोनोब्ला बा अट'मेटिकलि जोङो राइस इन्डास्ट्रिफोर जुदि मोनोब्ला जोंनि आबादारिफ्रा रांखान्थि बेलायाव जौगाथायखौ जों लाबोनो हागोन आरो जों लुबैबावदों जोंहा दायो जाय सरकारा फैया मानो जोंनाव रौतायावहाय अर्गानिक इरिगेसन इउनिभारसिटि फैदों बेखौ थबनो जोंनो जाहाथे बानायफुंना होयो खम समनि गेजेरावनो बेखौ जोङो आबादारि जानानै जों हास्थायदों आरो बेखौनो जोङो जेसेबांखिनि राजखान्थियारि हान्जाफोरनि सायाव जोङो खावलायदों
आरो जों नुनो मोनबावदों गुबुन गुबुन जायगायावहाय जोंहा बाय'फ्लक होननाय मोनसे ना फिसिनाय दङ बेखौबो जाहाथे जोंनो जुदि सरकारा माने बिथांमोना जुदि जोंनो होयोब्ला जों खोब गोजोनगोन आरो दंबावो जोंहा जोंनियावहाय बे जिथु अमा दाउ बोरमा जों फिसियो खिन्थु बेयावबो जोङो माने मोजां रोखोमनि जोलैखौ जों मोननो हाया बेवहाय जुदि जाय राजखान्थियानो फैया मानो बिथांमोनाबो जुदि जोंनो जुदि मोजां जोलैनि फार्मफोर जुदि बानायना होयोब्ला सरकारा जों खोब गोजोननाय मोनगोन दा जों नुनो मोनदों गोबां राजखान्थिफोरा दायो जोंनि आबादारिफोरनि थाखाय जानानै बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखै आरो जोङो ससियेल मिडियाफ्रावबो जों नुवाखै बेनिखायनो जों खावलायदों जाय राजखान्थिफोरा जोंनि आबादारि जानानै बाथ्रा बुंगोन खोथा बुंगोन जे जोंनो प्रतिश्रुति होगोन इस्तिहाराव जोंनो लिरना होगोन बा आबादारिनि थाखाय जोङो खामानि मावगोन होननानै लिरना होगोन जों बिथांमोनजोंहाय जों लोगोआव थागोन आं बेखौनो दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों बा निउसनि गेजेरजों प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायदों जोंनि आबादारिफोरा जेसेबांखिनि आबादारिफोर दङ बिथांमोना जाय राजनितिक हान्जाया जोंनि आबादारि जानानै खामानि मावगोन होननानै बुङो बिथांमोनखौनो सालिजारि नायनानै जोंनि आबादारिफोरखौ आं खावलायदों जे भटखौ नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होगोन होननानै आं खावलायदों बेनिखायनो आं हामबाय होनदों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जे जोंनि साखिना आबादारिफोर दङ बिथांमोना गावनि माने गावनि जिथु बेसेन गोसा भटखौ होनानै मोजां राजखान्थि बा मोजां बिजाथिखौ सायख'गोन होननानै आङो बर'लेण्डआव थानाय जेसेबांखिनि आबादारि बयखौबो आङो खावलायदों बेसिम